Yes, नै माबाया रेल लाइननि खुन्थिया गायफैबाय नि न'आ थांजाबाय बे गासिबो गायजेनबाय ओरैहाय बेयावबो गायबाय नै बिनिफ्राय हरै 15 मिटार ना औ ओरै 15 मिटार न'आव थांबाय नै ओरै 15 मिटार 60 मिटार 15 60 Yes. नैबे न'आ मोजांथारमोन ने औ हगारहरदो खेबनानै नैबे न'आ मोजांथारमोन ने गाला गाथा दाख्लै साफा थांजोबसिगोन गोमाबो मायाबो गासिबो थांजोबसिगोन नैबे खावसेल' थाङोलै जारलासो बिराद जारला माथो खालामबावनो बेखिनिसै